दिनै नासपतिखौ जानि दं गोबाव सम जाथारबायमोन जायैया। आब' औ मायो माबा ओइ आब' आं माबा दानि फोजोंसारमोनखौ फैनाय सिमां नुदोंलै। मा फोजोंसारमोनखौ फैनाय सिमां नुदों? होमबालाय फैनाय नंला खोना आरो उल्था नुयोनो माथो। उल्था माने आंथ' सानावसो नुदोंना फैमारदोंबा मा जागोन आब'? फैयाखोनालै आरो फैबालाय फैथोंसै माथो आरो फैबाबो आं निमाहा होखाया। नासपति जानो नामा? नासपति जाथ'वा दे। बिबारै माथो फोजोंसारनि माथो रोखोमसो खोनाबाय आं टिल्लु। आब' आं बुंदोंना आं बिसोरखौ फैनाय सिमां नुदों होननानै जामारबायसोना सिमां आंनिया। टिल्लु थां नोंनो माथो थां आं थाङा आं ओंखारा। आं मा होननानै माथो हैनो दे आब' नोंनो ओंखाराखै मानो? निमाहा होनो हायाबा निमाहा होआ होनना बुंहैथां। आंलाय आरो मानो थांनो दे आब'? नाङा आं ओंखारा आं बाहेरावनो ओंखारा आं माथो होआ गोसो गैया आं नोंनि मोखां नायनो गोसो गैया आं टिल्लु थां नोंनो माथो थां बुंबानो जाबाय बिबारि आब'आ नोंखौ माथो होआनो नोंखौ नायनो गोसो गैयानो होनना बुंहैथां। थां मा नायबाय थाखो थां। न'आव रावबो गैया नामा बिबारै बिबारै थांलै थां टिल्लु ओंखारनानै बुंहैथां बिबारि आब'आ बेस्थ' आरो नोंखौ नायनो गोसो गैया होननानै बुंहैथां। र' थांनि। मा सानदों बेयो जेनेबा आं बेखौ न'आव फैनानै निमाहा बिफैबानो आं बेखौ निमाहा होगोन दरखार नाखै ओंखाराबो माथोबो होआ आं थाथों माथो होआ आं। साला आंखौ सहज सानना लादों बियो सानसे समाव आंखौ माबायदि खालामदोंमोन बियो गोसोआव दंना गैया बिहा मोनसे गोसोआव दंजोबो आंहा। थाथो ओंखारा माथो आङो। बिबारि ओइ बिबारि मानो ओंखारबोआखै? मा रावबो गैया नामा न'आव बिबारि? माथो टिल्लुआबो ओंखारला टिल्लुआलाय माथो न'आवनो दङमोन ना सानैबो बबावबा खारना थाहैबाय माथो आङो खिन्थायाखै टिल्लुआ। बिबारि अन्नानै प्लिज ना ओंखारबो नों न'आवनो दङ नाथाय नों ओंखारनो होननानै ओंखाराखै। टिल्लु बैनाय आब'आलाय नोंसा बिबारि आब'आ? माबा आब'आ एसे बिजिथ'। मा बिजि? एसेबांथ' बिजिना ओंखारनानैबो माथो होनो हाया बियो। लिंहर आब'खौ लिंहरनाय। माबा आब'आ नोंखौ नायनो गोसो गैयानो बेनिखायनो आंखौनो माथो होनो फैनो होदों गावगाया माथो होआनो। मा? आं न'आवनो फैथारबाय थेवब्लाबो बियो सिथ्लायाव ओंखारनानै आंखौ माथो होनो हाया? ओहो गुमै नों गाज्रि मोननाङा आब'आ नोंखौ नायनोनो गोसो गैयानो ओंखारानो बियो गाज्रि मोननाङा दे गुमै। र' आङो सियार लायनि। नाङा दे जिरायथ'ला नोंस्रा आब'आ मानो ओंखारा जोंफोर फैबाय जाहाथे ओंखारनो होना खेबसे आं लिंनालाय आब'खौ। ओंखारानोलै मादै माथो बुंबावनो आरो नायनोनो गोसो गैयानो माथो। ओहोलै बैनाय नोंसा आब'आ ओंखारागोलागै आं माबाया थाङा थांनाय थां लिंना लाबोनाय। र' आं खेबसे लिंहैनायनि। आबा बिबारि बिहामजोआ बोरैबा जाथारबायलै मानसिया बोरैबा अन्थाइ बिखा स्टाइलनि जाबाय माथो मानसियानो खेबसेथ' ओंखारनानै माथो होनो हायोना नोंखौ सैया जोंफोरनि थाखायथ' बियो ओंखारबोनो हायोमोन ना बाहेराव न'आवनो फैथारबाय जोंफोरो गावसानि न'आवनो सिथ्लायावनो फैथारबाय सिथ्लासिमबो माथो होनो फैनो हाया आरो। र'लै आयै फैगोन खोना र' सिरि थाथ'नाय। मानसि ओंखारानो बुंखाबाय। र'लै लिंनो थांदों आयै फैगोन बियो आं मोनथिगौ फैगोन। नङाबा खेबसे ओंखारनानै माथो हैयाखै मानो आब' निमाहा होआ आरो थेवबाबो फैबाय जाहाथे बिसोरो जोंहानि न'आव खेबसे माथो होथारदो आब'। ओहोलै टिल्लु थाङा आङो बिनि मोखांखौनो नायनो गोसो गैया आङो। है आब' बियोथ' हारसिं फैयाखैना बिमाबो फैदों बिनानावबो फैदों बिसोरनि थाखाय थौना मा सानगोन बिसोरो आरो खेबसे माथो हैनायावलाय माथ' गिदिर बाथ्रा लागिबा नोङो बेखौ रायना फै। थांदोलै खेबसे ओंखारनानै माथो हैदो आब' अबावबा थांनायानो नङा नोङो ओंखारागोलागै थांनाय नङा बियो मिथिगौ ना बुंदोंआनो बियो मिथिगौ ना आब' नोङो ओंखारना माथो होआगोलागै न'आव थाङानो। इसिबां थ'खाना बे फोजोंसारा र' थांनियो आङो मा सानदों बियो जेनेबा आं बेखौ माथो हैबायानो दे मा खालामगोन बियो आंथ' बेखौ निमाहा होआना आरो एसेबां जबरदस्ति खालामबाय दङ बियो जुदि आं मोजाङै बुंनायाव मानियाना बियो आं
खिन्थु बिमानि सिगाङावनो रायगोन दे बेखौ जायखिजाया आङो बुंगोन मामोन होननानै जुदि बियो बुङोना आंखौ निमाहा हो बिबारि होननानै आं डाइरेक्ट बुंखागोन आं खिन्थु निमाहा होनो हाया दे होननानै आरो जुदि बियो मानियाना आं बिमानि सिगाङावनो बिनानावनि सिगाङावनो ओरैबायदि रायगोन नों नायबाय थादेल' थौ जिखिजाया नोङो मा बुङो मा बुङा नोंनिसो गोसो जिखिजाया थौ माथै थां रायज्लाय थां थौ थुनाय बिबारि आं मिथिखागौ नोंदि आंखौ माथो होआलासिनो थानो हाया होननानै मामोन माबाफोर खामानि दंमोन नामा र' आं सियार लायनि नांथ'ला दे जोंफोर जथ'ला नोंखौ दिनैसो नुबाय बिबारि मा खौरां हा मोजां ना मोजाङै दङ ना नोङो दङ मोजाङैनो दङ आङो ओमफ्राय आंनि खौरांखौ सोंला होमबा नोंनि खौरांखौलाय आंलाय मानो सोंनो नोंजों आंहा जेबो सोमोन्दोआनो गैलाबा नोंनि खबर नोंनि खौरां बेफोरखौलाय मानो नांगौ आंनो ओमफ्राय मानि थाखाय फैदों नों जोंहानो फोजोंसार नोङो ओंखारलांनोबा लां आं नोंखौ निमाहा होआ दे मोजाङै ओंखारलां नङाबा आं नोंखौ दानो नोंसायमोननि सिगाङाव दोखो रायना दिन्थिगोन मिथिबाय खेबसेखिनिखौ निमाहा होना बिबारि प्लिज अननानै गोरोन्थिया जाखायोलै बिबारि खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो ना आइलै बुंना मानो जेबो बुङा आंखौ निमाहा होना आयै दे बिहामजो खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो आरो गोरोन्थियालाय जाखायो दिनै बयनियाबो जायो नङा बेनिखायनो खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो आरो ओहो मादै आङो फोजोंसारखौ मालाबाबो निमाहा होनो हाया मानो होनबा आं फोजोंसारखौ नेया नङा बोसोरसे नेदोंमोन आं नाथाय बियो आंखौ बोसोरसे ब्लक खालामना दोनदों खबर गैया मा गैया गोजानाव खाना थाहैनानै सिरि ओमफ्राय दासो आंखौ मानो नांगौ जाफिनदों आंनिया गोदान मोजां मोननाय दङ मादै जोंफोरनि गेजेराव मानो हाबलाबायखो बियो हाबनाङाना बेफोरबायदि मादै आंनो फोजोंसारखौ नांला दे आरो आं बेखौ मालाबाबो निमाहा होनो हाया खेबसेल'खौनो नों निमाहा होनो हाया आरो दे नोङो आंनो एसेबां निमाहा बिबाय जाहाथे दे आं नोंखौ निमाहा होगोन दे नाथाय आं नोंखौ मोजां मोनफिनला मानो होनबा आंना मोजां मोननाय दंखायो दा माबायदि निमाहा होनाय जाखौ बेलाय नों आंखौ निमाहा होदोंबा आंखौ मानो लाफिननो हाया बिबारि अरे ओइ मादै बुजायदोलै फोजोंसारखौ एसे बुजायदो मानो बुजिया बियो दा आंना मोजां मोननाय दङ गोदान मोजां मोननाय लाबाय आङो आंखौ मा नों बायदि सानदों नामा नों बायदि नङा आं फोजोंसार आङो आंनि मोजां मोननायखौ बाथ्रा होबाय जाहाथे आं मालाबाबो रावखौबो मोजां मोनला मास मोनथामल'सो जाबायलै नोंहा बेजों मास मोनथाम मोनब्रैजों जेबो खोथा गैया मिथिबाय जायखिजाया आंनो नोंखौ नांला आं नोंखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामफिनला निमाहा होगोन लागिबा थेवब्लाबो आं नोंखौ एक्सेप्ट खालामफिननो हानाय नंला आरो खोनासं फोजोंसार मास मोननैनि उनाव जोंफोरनि हाबा दं मास मोननैनि उनाव नोंसोरनि हाबा हगारा आङो बिबारि हगारा नों मानो आंखौ निमाहा होनो हाया आरो नों हाबा जानोसो ओंखारबावदों नोंहा आंनि फारसे मा इसेबो साननाय गैया नामा बिबारि नों हाबा जाबा आंनि मा जागोन थैगोनलै आं बिबारि मादै बुजायलै फोजोंसारखौ बुजाय आंनो बेखौ नांखायानोबा बियो आंखौ मानो जबरदस्ति खालामबाय दङ लांदोलै बेखौ मादै अननानै लांदो ओइ आबा मा मोनदों नों आबा मा मोनदों नोंखौ मोजांखौनो मोनलाबा बियो सिखार थुदो न'आ थांसै थु नों हाबा जानाङालै आंखौ नागारना हाबा जानाङा आं फाग्ला जागोन आं थैगोन नों मानो बेफोरबायदि आंखौ निमाहा होदो नोङो गावखौनो गाव मा सानना लादों हा नोङो एसेबां गिदिर दाय मावना लानानै ओमफ्राय नोङो सरि बिबानो आंनि आथिङाव हमना खुलुमबानो कि आं नोंनो निमाहा होगोन नामा होआ आं होआ नोङो आंनि आथिङाव हमना खुलुमबाबो आं नोंखौ निमाहा होनो हाया फोजोंसार आंनि न'निफ्राय ओंखारलां दानो ओंखारलां नङाबा आं गामिनि मानसिफोरखौ लिंहरगोन दे नाङाहाय बिहामजो गामिनि मानसिफोरखौ लिंनाङा दे लिंनाङा सानदोंबा होनबा फोजोंसारा लां आरो मोनसे बाथ्रा मादै आंखौ बार बिहामजो होनना गाबज्रिबाय थानाङा आं नोंनि बिहामजो नङा आंहा फोजोंसारजों जेबो सोमोन्दो गैला आंहा गुबुन मोजां मोननाय दङ आङो दा नोंनि बिहामजो नंला आं गुबुननिसो बिहामजो नों आंखौ निमाहा होमारा आरो हा होआ होनदोंना होआ आयै आदाखौ लाना थांसै थु मा मोनबाय दङ लासिं सिंनो आबा थु न'आव थांसै थु
जोंहाबो सिख्लानि आंखाल गैया बेनिख्रुइ बांद्राय मोजांसिन हिनजाव मोनगोन नोङो मिथिगौ ना औ मादै नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों नंगौ थर' आंनिख्रुइ मोजांसिन सिख्ला मोनगोन नाथाय नोंसालाय माथो बुजिखौनो मोना मानो जबरदस्ति खालामबाय दङ आइ दसेबाव जेबो दसे गैला आबा नांला आंनोबो बिहामजो नांखाला बेखौ बेनिख्रुइ ना 10 गुन मोजांसिन सिख्ला नागिरना होगोन आं थुदो आबा थुदो मानो बुजिया नोंबो औ लांदो मादै प्लिज लांदो अननानै बिबारि नोङो आंखौ निमाहा होमारा हा नोङो आइजोंसो उल्था नांज्लायबावदों आंखौ निमाहा होगोना होआ बुंबाव खेबसे लास्ट आं रावजोंबो उल्था नांज्लायाखै आङो नंगौखौसो बुंदों औ नंमारबो थर' नोङो आंनिख्रुइ बांद्राय मोजांसिन सिख्ला मोनगोन नाङा आंनो मोजांबो नांला गाज्रिबो नांला आंनो नोंखौसो नांगौ नों मानो बुजिया थौ नोंखौ आं दिनैनो लांसै जोंहानियाव आया मा मोनमारदों नोङो फोजोंसार नोङो आंखौ लांनोसो ओंखारबावबाय औ थौनोबा थौ नङाबा दिगदार दं आंजों आंनि आखाया हगार फोजोंसार बिबारि आब'नि आखाया हगारोबा हगार नङाबा आंजों दिगदार दङ मा खालामगोन नोङो हगाराबा मा खालामगोन हगारोबा हगार नङाबा दिगदार दङ आंजों ओइ आबा मा मोनदों नोङो थौ आखाया हगार बिबारिनिया ओइ नों सिरि थाथ'नाय आं दिनै बिबारिखौ लांथारगोन फोजोंसार आब'नि आखाय हगारोबा हगार ओइ टिल्लु नोङो जोंफोरनि गेजेराव हाबनाङा नङाबा नोंखौनो दानो फोजोंसार नोङो आंखौ सोबाबाय आंनि न'आव फैनानै नोङो आंनि फंबायखौनो दम होबावदों ओंखारलां बेनिफ्राय नङाबा आं दानो गामिनि मानसिफोरखौ लिंना लाबोगोन आबा थुदो न'आव थुदो नांला आंनो बेफोरबायदि बिहामजो एसेबां अन्थाइ बिखानि थुदो आबा थुदो न'आव थुदो गामिनि मानसिफोरखौ लिंनांगौबा मा जानांगौ जोंफोरनिया मान सनमान गासैबो थांजोबगोन मिथिगौ ना थुदो नोंनो आं बेनिख्रुइ 10 गुन मोजांसिन सिख्लायनाया होगोन आबा थुदो नोंखौ आं एसेबां सहसाव नागारा बिबारि नागारनायाव गैया आं नोंखौ बिबारि नों नायबाय था नोंखौ धंस' खालामगोन आं धंस' खालामो ना मा खालामो खालामबाय था मिथिबाय जेखि जाया आंनि न'निफ्राय ओंखारलांदो थौ नागारनायाव गैया नोंखौ नों नायबाय था बदतमिज साला बा मा एसेबां दादागिरि मा एसेबां फाग्ला मानसिलै बेलाय जोंनि न'आव फैनानै जोंखौनो दादागिरि दिन्थिबावो औ नंमारगौ दे टिल्लु बा एसेबां दादागिरि बियो आंथ' थखन लानासो होखार हरगौमोनलै आबौ नाथाय बिमा आरो बिनानावा दङना बिसोरनि थाखायसो आं जेन थेन मेगन मिसिबना थादों दे नङाबा आं दिनै फोजोंसारखौ बिगुर बेदलाब होजोबगौमोन दिनै बिहामजोखौ जोमाय सावनाय सिखायनांगोन र' रोंना लायाबा सावनोबा रोंगौना रोङा आं सोंफेराखैबो अबाव रोंनो मालायबा साख्रि आलानि फिसाजो ओंखाम ओंख्रिखौनो मोजाङै संनो रोङा आरो जोमै संनो रोंनो बियो बिहामजो ओजों फैलाय आंखौ गाबज्रिनायमोन आया औ बिहामजो जेबो खामानि गैथ'लामोन माथो आयै खामानियालाय जेबो गैथ'वामोन र' थेवब्लाबो आङो जोमै सावनाय सिखायनो नागिरदोंमोन नोंखौ दिनै मा औ ना नों रोंखागौ सावनो ओहो आं रोङा जोंहानि न'आव सावफेरायानो ओमफ्राय आं सिखायाबा जाया होमबा आयै आं सावनो रोंनाय नङालै आं सिखायाबाबो सावनो रोंनाय नङा मानो रोङा जानो सिखायबालाय रोंनांगोन रोङाबा जाया बिहामजो जोमै सावनानैनो जायो सिखायाबा जानाय नङा बिहामजो नोङो सावथारनांगोन ना जोमायखौथ' नों सावथारनांगोन नङाबा थाइसे थाइनै खरसाया अबेनिफ्राय ओंखारगोन बिहामजो आंहा आयै माथो बिद'आ खामानि मावनो थांखागोन नों बिद'आ खामानि मावनो थांबालाय फैसालाय मोनखागोन ना मानोथ' जोमाय सावलायनांगौ आयौ हाबाब बियो खामानि मावनो थांबालाय बेसेथ' मोनगोन दे बेसे सेलेरि मोनगोन साख्रिथ' मावनो थाङाना बेबो खामायनांगोन नोंबो खामायनांगोन होमबासो फैसाफोरा एसे बुरजा जागोन न' बानायनो हागोन गथ' गथायफोरखौ देनाङो फरायहोनो हागोन आरो बिहामजो नोङो हिसान दानो रोंगौ ना रोङा आं हिसान दानो रोङा हिसानबो दानो रोङा नोङो बिहामजो मा नोङो माइ गायनोबो रोङाबा खोथिया फुनोबो रोङाबा जोमाय सावनोबो रोङाबा हिसान दानोबो रोङाबा माखौथ' रोंगौ होमबा आयै जोंहा आरो आफाया साख्रि मावना जोंहा माइ गायबाबो हाजिरा खामलासो लागायखायो जोंफोरो दुब्लियावनो थांफेरा सानसेबो आरो जोंहा न'बो हिसान दायाना आं बोरै रोंनो आयाबो दाया गासैखौबो सिखायजोबनांगोन नोङो बिहामजो आरो नोङो माइ गायनो रोङाबा खोथिया फुनो रोङाबा बोरै जानो
गायथारनांगौ जायो जोंहाथ' निजेनि हा गैया देनाय थेवबाबो मालायनि लायोना हाजिरा खामलालाय बेसे होनो एसेबां फैसा नांखागौ हाजिरा खामला होबाथाय बेनिखायनो जोंहा न'आवनो गायो गायनो थांनांगोन नोङो बिहामजो गायनो थांनांगोन आं ओंखाम संगोन ना आयै आं ओंखाम संगोन नों गायनो थांबानो जाबाय आया ओंखाम संबा गायनो थांनो मोना आरो बिदिबा जायाना बिहामजो गासैबो ज' गायबासो थाब जागोन लायो होनबासो हागोन आं हारसिं गायबाय थाबालाय माथो जानायानो नङा आंबा हारसिंनो ओंखामबो सङो माइबो गायनो थाङो खैथाबो फुनो थाङो फुङावनो ओंखामा संबाय ओमफ्राय गायनो थांबाय ओमफ्राय आरो 12थासोआव फैनानै ओंखाम ओंख्रिया सं ओमफ्राय आरो जाखां लोंखां थांलायबाय 3थासोआव मा आंदि रोंनायानो नङाना आयै दे नोङो बेफोरखौ टेनसन लानाङा आं दङना बिहामजो आं गासैबो खामानिखौनो फोरोंजोबगोन आं दानो माखौ टेनसन लादों बिहामजो जेबो गोब्राब नङा माइ गायनाय खैथा फुनायफोरा जेबो गोब्राब खामानि नङा आयै आं सान्दुं गोसायाव माथो थानोनो हाया दसे थाबानो आं फिट-जां मोनखायो आरो दुब्लियाव माइ गायनो थांबा खैथा फुनो थांबा आं थैखागोन आयै फिट जानानै थैखागोन थैया मानो थैलाबायनो बिहामजो थैया अयभास जालांगोन रा बिहामजो उनाव हागोन दे बिहामजो हालांगोन उनाव दा नोङो गायफेराखैबो फुफेराखैबो ना बेनिखायनो हाया सानदों हायो सान्दुं गोसायाव थादावबानो हालांनाय जागोन आरो माबा जोमै सावनायनि खान्थाफोरानो गैयाहाय आङो लायनो थांनि र' आंहा मा जागोन मा अबस्था जागोन आंहा सान्दुं गोसायावथ' आङो 1 मिनिटबो थानो हायालै आरो आं बोरै माइ गायनो थांनो हाबावनो थैनांगोन माथो नोङो सनिया आइलै आं थैबाय आं थैखाबाय एसेबां सान्दुं गोसायाव आङो बोरै माइ गायनो थांनो आं गोसोम जानानै जगोन ओमफ्रायथ' गोसोमाथ' बादो आं फिट जानानै आं थैना थागोन हानाय नङा आङो आं साननानैनो बोरैबा मोनखाबाय माइ गायनो खैथा फुनोलाय बेसेबांथ' दिन दंबावो माइ गायनाय खैथा फुनाय दिना फैसिगोनानो फैथारसिगोन थैबाय नों सनिया थैबाय जेन थांबाय दे ओरैबायदि फाग्ला जाबाय माने मा बुंबावनो गिनायसो मोनलायलांबाय आं मानसिखौनो आंखौसो दम होबावो आरो टिलुखौबो दम होलायदों बिमानि सिगाङावबो बेफोरबायदि बुंनो लाजिया बियो मानसिया फाग्ला बानायखि एसेबांथ' फाग्ला जायो नालाय बिमायाबो मोजाङै बुजायनो नागिरा आंखौसो उल्था बोरैबा बुंलांदों मा जाबावनो खर'खौनो गुदुं मोनबाय आं सानैनो ओइ आब' औ आब' नोङो हारसिं बाहेरायाव ओंखारनांला दे जेनेबा नोङो हारसिं बरावबो थांनांला थांबाबो आंजोंसो थां फोजोंसारा बोरैबा फाग्ला जामारबायलै न' आंबो बेखौनो सानै बोरैबा खर' गुदुं मोनलायबाय रावखौबो लाजिलाबो गिलाबो माथो मानसियालाय बिमाखौनो जेबो सनमान खालामा बिमानि खाथियावनो बोरै रायज्लायदों नोंजों औ बेखौनोथ' आब' नोङो हागौबा थाबैनो हाबा जामारदोलै बिग्रायजों नों जुदि फोजोंसारखौ निमाहाखौनो होनो हामारलाबा नोङो थाबैनो थांदो नङाबा नोंखौ लांगोन बासा बियो हायाहाय मा आंखौ लांनो हाया बियो आं जुदि राजि गैयाबा बियो बोरै लांनो आंखौ थेवब्लाबो आब' मानसिया फाग्ला रखम जाबायना एसे गिनायबो मोनो ओमफ्राय नोङो दा बेफोर जाथायफोरखौ बिग्राय गुमैनो खिन्थागोन ना खिन्थाया बेखौनोथ' सानदों र' आङो खिन्थागोन ना खिन्थाया नै हरबायानो खोना ओमफ्राय नोङो खिन्थागोन ना खिन्थाया बेखौनोथ' सानदों र' आङो खिन्थागोन ना खिन्थाया मोस्रोमसो माथो हेलौ बिबारलाय आं मा खालामदोंलै आयं किसमिससो माथो आंलाय नोंसो आयासो फन हरदों सानदोंमोन आया हराखै आंसो नोंजों रायज्लायनो लुबैनानै फन हरदों दङ र' आङो ओमफ्राय नोंसो आयालाय माथो खालामदों ओमफ्राय आया खाथियाव दङ नामा गैया आया जि सुबाय दङ दायो नोंसो आइखौ फन हरनो हो दे जागोन दे आयं दे होमबा आयं आङो ओरैनो नोंजों रायज्लायनो लुबैनानै फन हरदोंमोन लाखिथ'नोसै दे आयंआ आंजों रायज्लायनो लुबैनानै फन हरदोंनो ओमफ्राय टिलु आं दा बिग्रायनो खिन्थानांगौ ना खिन्थानाङा खिन्था गासैबो बाथ्राखौनो खिन्थाना ला उनाव आरो मोनथिबाथाय मानो खिन्थायाखै होननानै बोरैबा सानगोन बिबो औ खिन्थाना लानायानो मोजां जामारगोन दे नों दिनैनि जाथायखौ औ खिन्थागोन र' नोङो खारना थाहैनांगौमोन ना आब' होमबाना नों बिसोरखौ लोगोखौनो मोननाय नङामोन आंखौ लोगो मोनाबाबो फैफिनबावगौमोन बियो बेनिखायथ' आंबो खारखुमायासै जे जायो जाथोंसै दे होननानै आं बरावबो खारासै
बा टिलु नोंनि सिमाङा खिन्थु मिलायमारदों दे आंलाय मिलायनाय नङासो सानदोंमोन नोङो बिसोरखौ सिमाङाव फैनाय नुदों आसलियावबो फैमारबायलै आसुरित औ आंनिया सिमांफोरा बिदिनो मालाबा मालाबा मिलायो फाग्लाया आरो जुदि मालाबाफोर फैबावो मा जागोन दिनै बेनिखायनो नोङो थाबैनो थांदो बिग्रायजों र' थांनो होनबाबो थांनो हायाना थेवब्लाबो मास मोननैनि उनाव आंखौ लांगोन होनना बुंखादों मास मोननैखौ जेनथेन थाथारनोसै औ थांदो आब' नेबाय थानांला मास मोननैनि उनावनो थांदो नोङो फावसायबाय थानांला औ